मैना फुख्रिनि हाजो गिसिखानायनि उनाव दिनैहाय गिबि खेब फैदों। नै बे ओरै जानानै दंजोबो लामाया। सिबियारिफोरनि थाखाय दासान्दि मन्दिरा बन्द'। नैबे बायख्लानाय हाजो बे गासिबो हाजोजोबमोन बे मन्दिरा बैयो आं बिसिम थांगोन। दा नै बेयो बेबायदिनो अबस्था। ओमफ्राय नैबे मानसि थाबायग्रा ट्रेकआ बिदि अबस्था जानानै दङ। जायनि थाखाय सिबियारिफोरनि थाखाय दा बन्द'। ओइदे आयौ सानथावथारै गिसिखाजोबखादों। बायनायनि उनाव दिनै प्रथम फैदों आं। नैबे जिरायग्रा न'मोन गासिबो थेर बेथेर। नैबे ओरै गोजौआव ओरैथिं थांग्रा लामाया बेबो এইফালে যাওয়াতো বন্ধ হয়ে আছে রাস্তাটো উপরে যাওয়াতো ओरै गोजौआव दङ शिव मन्दिर बानायना दं बेहायबो ओरैथिं ओरै थाङोमोन खस्थ' কৰি যাব লাগিব आरो नैबे তাতে ওপৰত যাব লাগলে বেকা বেকিকে যাব লাগিব এইফালে এনেতো এইফালে আছিল ৰাস্তাটো টটেলি বন্ধ হৈ আছে এইটো ৰাস্তাটো मिथिंगायारि खैफोद मिथिंगायारि जाब्रबथायजों दिनैनि नैबे मैना फुख्रिनि थासारि हाब एफैबाब पुरा खहैगिसो नैबेयो हाबसोजोबदोथ' ओरै नैबे फुख्रि ओरैनिफ्राय ओरै बहुत ডেমেজ হৈছে তাতেতো মন্দিৰত ওচৰতেতো খহি আহিল এই ওপৰত যিটো মন্দিৰ বনাইছিল তাতে এই লিংগটো এইটো আছে লিংগটো যাৱাতো এইফালে এনেকৈ কষ্টকৈ যাব লাগিব গ'লে কিন্তু এইফালে যাব আছিল এতিয়া ৰাস্তাই নোহোৱা হৈ আছে फैयो बिसिम फैयो नैबे एथ' फुख्रि दुखुनांथाव मिथिंगायारि जाब्रबथायजों फारौ मन्दिरनि हांसो नैबे जिरायग्रामोन सिबियारिफोर जिरायफैग्रा गासिबो थेर बेथेर नैबे ओरै बैहाय गोलैनानै थाहैदों दुखुनांथाव मिथिंगायारि खैफोदखौ हमथानो हाया रावबो बेनो जाबाय नैबे जोंनि आफा बोराइ बाथौ गासिबो सोलायजोबदों नैबेजों ओरैहाय गिसिखाना गोलैजोबलांदों ओरै आफा बोराइ बाथौ आनान गसाइ नुवाथारिया रैखा खालामथों नैबे माता मन्दिर नैबेजों ओरै गिसिखालांदों सानथावथारै जाखादों आरो ओरैबो गिसिखादों
बेफोर गासिबो দুফালে বৈছে পুৰা মানে দাবি গৈছে ইফালেও ইফালেও নৰে দরজাটো বন্ধ কৰি ৰাখছে মাতা di apa isel mata ni unneo angin ini bi oh mata बे समाव सिबियारिफोरनि थाखाय बन्द Bye.